Hello everyone, good morning. खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलावहा दिनै बेसेबा गोबावनि उनाव दिनै फिन खेबसेबाव फरायहरनाय जाबाय आरो ओमफ्रायो आङो ब्लग बानायैया बिराद गोबाव जाबायमोन मास मोनसेनि बारबाय मास मोननैसोआनो जानोसै आङो ब्लग बानायैया माने जोंहाना न'आव गासैबो लोमजाजोबदोंमोन आरो आंनि बिजावजालिया फार्स्टआव लोमजाग्रोदोंमोन ओमफ्राय लाङा लोमजाबाय ओमफ्राय आरो जोंहानि बोराया लोमजाबाय बिदिनो लारि लारि माने गासैबो लोमजाजोबदोंमोन आरो ओमफ्राय आंबो एसे लोमजादोंमोन आंना मुलि जानानैनो हामबाय आरो बिदि बारा जानो हायासै ओमफ्राय गथ'फोराबो लोमजादोंमोन मायाबो एसे लोमजादोंमोन बाबायाबो लोमजादोंमोन ओमफ्राय इसोरखौबो माने मुलि दौनानैनो हामबाय आरो ओमफ्राय बिदिनो लोमजानाय समावथ' आरो बोरै ब्लग बानायनाय नङा होमबा बानायनो हायासै ओमफ्राय लोमजानाया फ्राय मास मोनसेसोआनो जाफ्रामबाय बिसोरना ओमफ्राय दा हामबाय आरो ओमफ्राय लोमजाखांनानैबो बिदिनो बोरैबाहाय बानायनाय जायाखैमोन आरो ब्लगखौ ओमफ्राय आङो सानबाय दिनैनिफ्रायसो नाजानोसै ब्लग बानायनो होननानै दिनैहाय स्टार्ट खालामबाय आरो दिनै मोनसे ब्लग बानायनोसै माने दा स्टार्ट खालामना लाबाय सानसेया मा देखायनो हायो ओमफ्राय दिनै बाबामोनाबो स्कुल खुलिबाय बन्द'नि उनाव दिनै फार्स्ट खुलिबाय आरो दिनै सेप्तेम्बरनि 1 तारिख नालाय बेखौ स्कुलाव दोनना फैबाय दा मावलांबाय थानोसै मा देखायनो हायो ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोबा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आङो दिनै आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामबाय नोंथांमोना नायलांबाय थादो दायो ओंख्रि संनो थाखाय नै इसिङाव दंफैयो आङो उखुन्दै खुगासिनो पुरा ओमफ्राय जोंना दिनै ओंख्रिया माबा सजना बिलाइ आलु सयाबिन मटर संगोन आरो ओमफ्राय रेसिपिखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै नायलांबाय थादो होमबा नैयो सजना बिलाइ आलु एखेलगे होखादों ओमफ्राय इथिंहाय सयाबिन नै सयाबिनजों संगोन आरो ओमफ्राय आरो दङ मटर नैथिंहाय मटर एसे रुना लादों रुना लाग्राबा गोरा जायोना एसे बेखायनो रुना लाग्रोदों गासैबो रेडि ओमफ्राय दायो संनांसिगौल' ओमफ्राय नै आंना साराया दाख्लैयो माने नारजि ओंख्रि संदोंमोन ना गोसोम जाना दं दे लेथ्रा नङा आरो नारजिनि कालार नांदो दायो संनोसै ओमफ्राय दायो आङो सयाबिनखौ एवना लाग्रोनोसै आरो ओंख्रिखौबो एवनो संगोन नालाय ओंखायनो आङो सयाबिनखौ एवना लाग्रोबाय ओमफ्राय इयावहाय आङो संख्रि एसे होबाय हालदै एसे ओमफ्रायो आङो सामब्राम होथ'वाखै आरो ओमफ्रायो सामब्रामखौ हाना दोनदोंमोन आङो माने सामब्रामखौ बिदि एवनायनि सिगां होबाथाय माबायाव सयाबिन एवबाथाय सिगाङावनो होबा जेनेबा सयाबिन एवनायनि सिगांनो होबा खामथाबजोबनानै बोरैबा जायोना ओंखायनो आङो दसे एवब्रबना लानानैसो होयो आरो ओमफ्रायो सयाबिनखौ एवखांनानैहाय आङो बेयावनो मैगंखौ होबाय ओमफ्राय बेयावहाय हालदैबो होखाबाय संख्रिबो एसे होबाय ओमफ्राय जा मटर रुना दोन्दोंमोन ना आङो बे मटरखौहाय होबाय आरो ओमफ्राय दसे मटरा माने माबाबाथाय डाइरेक्ट होबाथाय बोरैबा गोरा जायोना ओमफ्राय बेखायनो रुना लाग्रोदोंमोन आरो आङो गोदौबायबो नै ओंख्रिया ओमफ्राय आलुआबो रुइखाबायमोन आङो आलुखौ दरफा दरनैहाय थुग्लिना होबाय आरो ओमफ्राय सयाबिन एवफ्रामना दोननायखौबो होबाय ओमफ्राय माबाबो सामब्राम गुफुरजों हाइजें बानलु देना लाखानायखौबो होबाय आरो बेफोरखौ देखायलाबाय थायासै ओमफ्राय ओंख्रिया जाबायबो आरो नै ओमफ्राय बेनो जाहैबाय आंना सयाबिन आलु मटर ओमफ्राय सजना बिलाइनि ओंख्रिया फैबायबा बेगालाय बोरो माथो मिथाइ थफ्लासो लाना फैदों हा मा लाबोदों नै नेबाय थादों मा लाबोखो जाबाखै आं जाबाखै बेगाबो सोलाय जादोंमोन नाम लिरना हरनांगौ गाबोन बेयाव नाम लिरनानै
स्कुल थांनाया मेथाइसो जाना फैबाय ना नों गाबाखैबा गाबाखै आंबो मोनसे औ फिसाखौ बासिलायो गिदिरखौसो हरनांगौ बिमानो लिरनो हादों नै दायो बेलासियावहाय सगाव दसे फैब्रबदों आरो बाबाया स्कुल खुलिबायना इनि थाखाय माबा माबि एसे फिसा फिसौ बुस्थु नांगौ जानायखाय सगाव दसे फैब्रबबाय आरो जोङो ओमफ्राय इयावनो बाबानि नांगौ बुस्थुफोरखौ लाबाय औ पेन्सिल तो पैकेट दिले उनकी ना पैकेट रबर तो थागे जातो हां र सपना रखो mana nggo ba scale nanggonaनो खोमा मोनसे आइसक्रीम मोना याव थांगासिनो दोङोबा स्कुल माजों थांदों पिलपिलि इथिं नायब्रा पिलपिलिजों थांगासिनो ना गुड मर्निं एभरिवान मैयानि भिडिअ आंना फोजोबनायानो जायासै बिदिनो सगाव थांनानैहा फैनानै बार्थडे दंमोन खाथियाव बार्थडे जाहैबाय ओमफ्राय बार्थडे जाना फैनायावनो मोनाबायानो ओमफ्राय भिडिअखौ फोजोबनाय जायासै ओमफ्राय दाबो दिनै फुंनिफ्राय अखायानो अखा आरो एकदमबारे ओमफ्राय बाबाखौ दिनै बेटारि गारिजोंसो दोनना फैबाय स्कुलाव ओमफ्राय दोननानै फैबाय दा आङो ओमफ्राय नैबे भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नोसै ओमफ्राय जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनानै हो आरो जायफोरा सोरबाफोर जेनेबा गोदानफोर नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो हमनो नाजागोन ओमफ्राय दिनैनि थाखाय बाय बाय